নমস্কাৰ বিটিআৰবাসীৰ বাবে আজি এটা বৰ সুখবৰ ভাল খবৰ হয় কাৰণ যোৱা 31 জুলাই তাৰিখে অসম কেবিনেটৰ তৰফৰ পৰা এটা ভাল সিদ্ধান্ত লোৱা হৈছে তেওঁলোকৰ কাৰণে কাৰণ তেওঁলোকৰে মাজৰ এজন বৰ বিশেষ ব্যক্তি যাক আমি গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্ম নামেৰে জানো তেওঁৰ নামত কোকৰাঝাৰ জিলাৰ যি ৰূপসী বিমানবন্দৰটো আছে সেইটো পুনৰ নামাকৰণ কৰা হৈছে তো মই বিটিআৰ চৰকাৰৰ লগতে অসম চৰকাৰকো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ যে তেওঁলোকে ইমান সুন্দৰ এটা পদক্ষেপ লৈছে আৰু তাৰ লগতে মই নিজেও ব্যক্তিগতভাৱে এই খবৰটো পাই বৰ আনন্দিত হৈছোঁ ধন্যবাদ जोङो सुरुप सिटि प्रसार संसद सा सानजानिफ्राय गिबियावनो आसाम गभर्नमेन्टनि बे डिसिसनखौ जोङो वेलकाम खालामो आरो नैथियाव जि माने क'क्राझार दानि जि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा साब डिभिजन बे साब डिभिजननि सिङावनो बे बड'लेण्डनि गंसेल' एयारपर्ट रुपसि मुङै जों बेखौ मिथियो बेखौ थांनाय 31 जुलाइ अक्ट'खालि आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव बे रुपसि एयारपर्टखौ बर'नि गुरु जायखौ होनना जों मिथियो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि मुङै मुं दोनफिननो जि डिसिसन लादों बेखौ जों बरनायजों लोगोसे बिनि लोगोसेयावनो जोङो बिटिआरनि दानि जि प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकार बिथांमोननिसिमबो जों साबायखर बावो मानो होनना बुङोबा बे जि रुपसि एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म मुङै मुं दोनहोनायनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव दानि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनिबो जथेस्थ बेवहाय मदद दङ बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ सुरुप सिटि प्रसार संसदनि जानानै साबायखर बावो आरो बे जि मुं दोननो लानाय जि आसाम सरकारनि आसाम केबिनेटनि जि डिसिसन बे डिसिसनखौ थाबैनो आसाम एसेम्ब्लियाव मोनसे रिजलिउसन पास खालामनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जि रेकमेन्ड खालामहरनो नागिरदों बियो थाबैनो जाफुंनांगौ जोंनि फारसेनिफ्राय जोङो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायहरो ओमफ्राय बिनिफ्राय बे बेलायावनो जों मोनसे खोथाखौ नोजोर बोनानै बुंनो सानदों बे जाबाय दाजि बे रुपसि एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म मुङै मुं दोनफिननो नागिरदों बेवहाय माखासे जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेखौ अभियोग होनायखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय जोंनि बुंनो गोनाङा बेनो पर्बतजरा साब डिभिजननि सिङाव जि जायगायाव रुपसि एयारपर्टआ दङ बे जायगाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ ओरैबायदि जेरै जि जायगायाव 80निफ्राय 100 जौखोन्दो बै समाव ट्राइबेल सुबुंफोर दंमोन बे ट्राइबेल सुबुंफोर थानाय बे जायगाखौ लानानैसो गभर्नमेन्ट अफ आसामा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हिसाबै नटिफाइ खालामदों आरो बेखिनियावनो जोंनि मोनसे बुंबावनो गोनांथार बाथ्राया जाबाय मानसिफ्रा जारिमिननि दहाय लानानै बेखौ ओरैबायदि राजानि आन्दाराव थानाय सोरबा जमिदारा बे हाखौ दान होदों होननानै जेरैबायदि मानसिफ्रा उत्थापन खालामबाय थादों बे उत्थापना ओरैबायदि कुचबिहारनि जेसेबां राजाफोर दंमोन बे राजाफ्रा गावसोरनो माखासे हिस्ट्रि लिरहोदों मुस्लिम हिस्टरियानफोरखौ आरो बे मुस्लिम जेसेबां हिस्टरियानफोर बा गुबुन गुबुन हारिनि जायफोर राजानि थोननायाव जि माने हिस्ट्रि लिरदोंमोन कुचबिहारनि बे हिस्ट्रि लिरग्राफोरा कुचबिहाराव थानाय जेसेबां बै समाव राजाफोर दंमोन बिसोरखौ मेस बंस'नि होननानै बुंदोंमोन आरो बे मेस बंस'नि होननानै बुंनायाव बै समावनो कुचबिहारनि राजाफोरा मेस बंस'नि होननायखौ जेबो आपत्ति खालामाखैमोन बबेखानि कुचबिहारनि राजाफोरा बै समाव गावसोरखौ मेस बंस'नि होननानै लिरग्रा जारिमिनगिरिफोरनो ओरैबायदि मोजां मोननानै हा दान होदोंमोन आरो बे हा दान मोननायनि बिनिमयाव जाय हाखौ दान मोनदों बिथांमोनहा खुनु माने बै समनि कुचबिहारनि राजाफोरनो टेक्स होनो गोनां जायाखैमोन दा बेफोरनि अनगायैबो दाजि बे रुपसि एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो नागिरदों बे खुब माने खाब जानाय आरो जों साफ्रोमबो बिटिआर बासि बा बर' मानसिफोरनि थाखाय देरगाथाव मानो होनना बुङोबा जेरै गुवाहाटीयाव थानाय जि इंटरनेशनल एयारपोर्ट बेखौ लकप्रिय गपिनाथ बरदलै मुङै जों मिथियो
दा जोंहाबो बड'लेण्डआव जोंनि सासे आगोमा बर' फिसा जाय बिथाङा बै समाव गोमालांनो हमनाय बर'फोरखौ रांखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि सोलोंथाइ गासिबो बिथिङाव मोनसे संस्कार लाबोनानै गोमालांनो नागिरनाय बर'खौ जे हमथादोंमोन बे हमथाग्रा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङाव जे बे रुपसि एयारपर्टखौ मुं दोननो नागिरदों बिथांनि मुङै बे जोबोरैनो बाख्नायथाव आरो खाबजानाय। थांनाय 31 जुलाइआव जोंना आसाम केबिनेटआव रुपसि एयारपर्टखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङाव जा रिनेम खालामनो थाखाय डिसिसन लादों बे डिसिसनखौ खोनानानै माने जों बिटिआरनि थागिरि हिसाबै जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्ट जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट बेजों लोगोसे गासिबो पलिटिकेल आरो नन पलिटिकेल पार्टिसफोर जायफोर बेनि सायाव खामानि मावदों बिथांमोननिसिम जोंनि गोसोनिफ्राय जोबोद हामलायनाय हरबाय जाहाथे बे इनिशिएटिभल' जानानै थाया गोख्रैनो माने बिनि सायाव खामानि मावो आरो जाफुंसारो जों बेखौनो आसा खालामो। थेंक इउ।